आतथा फिसा फिसाबो दङ। गैला बिसोर नैबेनो खांजोबनाय गासिबो फैसै। बबे बे बियो माथो गोदोर नुदोंसो। बेनो गोदोरसिन जाबाय। अ। जला। जला जला। मोजां नुयोलै। गावनि बिमाखौ मिथिया बियो आंखौनो बिमा सानो। ओरैबायदि दिगदारि एक्सारसाइस खालामबाबो लोगोसे। थांफाबाय हागोनदां बिराद मोजां नुयोलै। कालारा बे माइ गोजा आरो मोनसेया। सैमाया नै बरिया बरिया फुरा मोजां मेगना नायनो मोजां। औ जाब्रा गेलेनो आराम मोनो जमा जमा गेलेयो। बिमाया माथो ए इयावसो थायो ए नै बे गोदोरसिन नै गोदोरासो नै बे गोदोर। हातथा बेबो बिमायानो दा बेबो बिमा ए फान्था ए दोङो दा इस्राबो। हायासै सासेया जोंहा हायासै होनदों आंबो जिंगा बिल थांनो ओंखारदों। जिंगा बिलाव ओइ बेरे बाक्सु दिनै बायदों आङो बेरे बेरे लायनो। नोंसोरलाय बेरेनि माबाना दोनखायो माथो नोंहालाय? औ थारमाने थिं बेरेया बिराद हायो थारमाने दा इथिं दहां ट्रेनिं हैनायमोन ना दा बिसोरो बागस लाबोनो दिखायनो होदों आरो आंखौ ओमफ्राय गंनैसो दिहैनाय बायदों आङो बे उनावबो माबाबा लाबोनोसै आरो हमना दोनगोन बिसोरो हमना होगोन। बे फिसायासो गोदोरसिन जाबाय आरो न' सैमाया। बे गोरलैया। गोरलैयासो।